सिमांफारा मुंनि दरसे गामियाव सनाराम मुंनि सासे मानसि दंमोन। सनारामा गावनि बिसि गावदांजोंनो गोजोन जिउ खुंबोगासिनोमोन। बिसि फिसाय सानैबो हाग्राबारियावनो बन दानफैयोमोन आरो मैगं मैला नायगिरफैयोमोन। नै नेवलाय हाब सिखारदो, संनो खावनो बन थरसेबो गैया, सानानो जौलायबाय। माबार सिखारना हाग्रा फारसे बन नागिरनो ओंखारलांदो। बिसिनि फोजाबाय थानायलाय सनारामा सिखारनायसै। एथ' मोजां सिमां नुगासिनोमोन आं, बेखौबो सिफायना होबाय। हरावबो हरसे बेन्थ'लामोननि दाउला बोराया गाबै गाबैनो उन्दुलांनो होआसै। आरो नै दा नोंबो सिमांखौ सिफायना होलायबाय। राजउलाफादाव जिरायनासो दंलायोमोन आं। आंगुर थखासे खुगायाव सोहांसो जाथारबायमोन। दसे उनाव फोजाफैब्लाबो जागौमोन। आं खिन्थु दिनै आंनि समखौ मोजाङै बारलांगोन बायदि मोनाखै दै। दा अर सुनो बन थरसेबो गैया, माजों संनो खावनो? बेखायनो नों हाग्राबारि फारसे बन लायनो दावबायलांदो। बजासे बन मोनबोब्लाबो सोलिथ'गोन। दा नों बन लायना फैब्ला आं नोंनो सिथाव सावना होगोन। थाब थांदोसो बेखायनो। गिनायबो मोनदोंलै माथो दावदां। रायजोफोरा हाग्राबारियाव मोसा मुफुर ओंखारदों होननायखौ खोनायाखै नों? दा नों सिथाव सावना होगोन होननाया हांमा थाब्लानोथ' जारला जाथारगोन। बिफांबो गाखोनो रोंखाया आं ओरैनोबा, हरखाब मोसा मुफुर नुजाना होब्लाबो। बिब्दिब्ला हिनजावखौसो बन लायजानो लुगैबाय नामा नोंलाय? बेयावलाय मा मोसा मुफुर थानो? बे गामिनि मानसिफ्रा हाग्रानि बन फिथाइ सामथाइ लायजानो गिना नंखाय फोसावनायखौ मिन्थियाखै? बिब्दिब्लालाय बोरै जानो? सनारामा खर' हमनायसै। जागोनलै थांगोन। दा सोलिथ'नो थाखाय जा एसे बन मोनो बेखौनो लाबोग्रोगोन आं। आं दिनै गोथौ हाग्राबारिसिम हाबलांनो हागौ, एसे मोनाबोनो हागौ। दिनैनो गिदिंबोफिननाय जायाबा सानना लाखा आंखौ मोसा मुफुरा जाबाय होनना। सुनि खोथासो बुंबाय थाबाय। रुवाया लादो आरो ओंखारलांदो अरनबारि फारसे। सनारामा गोसो सिं सिं मोसा मुफुरनि खोथाखौसो सानगासिनो थानायसै। नै गावदां, दिनै आं एसे गोबाव जाबोनो हागौ। ओंखाम उखैजानायमोनब्ला आइमोननाव जाहै। आं दिनै गोथौ हाग्राबारिसिम हाबलांगोन, गोरान बन माखासे मोनबोनो हागौ। बारा गोथौ हाग्राबारिसिम दाहाबलां, मोजाङै थां आरो मोजाङै फैफिन। मोसा मुफुरनि खोथाखौबो थार बादिसो मोनदों आं। दे जागोन, आं थाबनो गिदिंबोफिनगोन। आखायाव रुवा आरो गोसोआव न' फारसे गोथाङै गिदिंबोफिननायनि मिजिं लाना सनारामा हाग्रा फारसे दावबायलांनायसै। गोलाव लामा दावबायना सनारामा हाग्राबारिसिम सफैनायसै। नाथाय खाथि खाला बन गोरान मोनैनि बियो गोथौ हाग्राबारिसिम हाबलांनायसै। थिं थिं सान्दुङा बिनि खर'सायाव दंमोन। बिनि खानाया गोलोमदैजों सिजोबबायमोन। दंफाङालाय जोबोर दंमोन, नाथाय गोरान दंफां मोनसेबो गैयामोन। हे आफा बोराइ बाथौ, एसेबां जोबनो गैयै गुवार हाग्राबारियाव सानथ्र'हायै बिफां दं, नाथाय फांसेबो गोरान बिफां गैया। बन मोनलांनाय नंलासो नामा आंलाय? नै दानाबा हान्थुआबो साख्रेबनोसो हमबायलै। दा गावदाङाबो उखै हाबथारबायसो दां, बजासे बन मोनब्लानो जाथारो। दसे हां गोलाव लाना सनारामा बन नागिरनो जागायफिननायसै। बन नागिरै नागिरैनो 2 रिंगा बारलांबाय, नाथाय दासिम थरसेबो बन बिनि नोजोराव फैयाखिसै। नाथाय सनारामा आखाइ गोजायै न' फारसे गिदिंलांफिननो सानाखैमोन। बियो सिगां फारसे बन नागिरलांबावनायसै। जेब्ला सनारामा आगान 2सो बारायबावो, बिनि गोसोआ ख्लाब मोनखांनायसै आरो मेगन थाइनैया बेरफ्रावनायसै। औ, थारैनो गोबां नागिरनायनि उनाव बियो गोरान दंफां फांसे नागिरना मोननायसै। आयो सिमांना मोगथां जाखो? गोजोननाय गोसो लाना बियो बिफांखौ दानफायनो आवगायलांनायसै। सनारामा बिफांखौ दानफायगासिनो थानायसै। जेब्ला बियो बिफांखौ खननैसो दानफायबावो, बियो हरखाबै सोरनिबा रिंखांनाय राव खोनानायसै। सोरबा हिन्जाव मानसिनि होसोख्रावनाय, आरो बेबो हाग्राबारियाव? मालायबा मा सोलिदों? आंहा बन मोनलांबानो जाबाय, गोदाव सोराव।
माथो जाबाय थाखो सोर होसिख्रावबाय थाखो खाथि खाला सोरबा दुथां मानसिफोरसो दं नामा जाखो बे समावनो हरखाबै बिफांनि दालाइनि गेजेरजों मोनसे गोजों सोरां ओंखारबोनायसै सोरगिदिं उखुन्दै गोसारनायसै बै गोसारनाय उखुन्दैनि गेजेरजोंनो ओंखारबोनायसै सासे मोदाइजो सोर नोंलाय बुथारनायथ' नङाना आंखौ गिनो गोनां जेबो खोथा गैया आं नोंनि जेबो खहा खालामा नों आंखौ उदां खालामबाय आंनि मुङा रागिनि आंखौ सासे तान्त्रिकआ 100 बोसोर सिगां बे दंफाङाव मोन्थोरजों जोबना दोनदोंमोन नाथाय मानो आंसो नोंखौ उदां खालामबाय होमबा दिनै आं उदां जामारबाय आं नोंनि मोनथाम साननायखौ जाफुंहोनो हागोन बिथांखिखौथ' गिनोबो ओंखारदोंलै आंखौ जागोनसो नामाथाय बे मोनसे बोरखौनो बिग्रोनांगोन होमबा आंनि गिबि हास्थायनाया जाबाय नों आंखौ माब्लाबाबो बुथारनो मोना दे जागोन नैथि हास्थायनायखौ बुं आंनो नों बननि एरैबायदि मोनसे बाख्रि हर जाय खमैबो मांखोसे सोलिगोन दे जागोन थामथि हास्थायनायालाय मा दे गोख्रै थाब बुं आंनाव बारा सम गैया थामथियाव मा बिनो खर'आवनो जेबो जाखारथारासै आब' आइयो नों आंनि फिसाला जानायमोनब्ला नोंखौ आं थाव गुदुङाव एवनासो सिदा खालामगौमोन सना रुफा दोहोन दौलत जेबो बिनो रोंला सयथिबोलै आब' जेबो साननानैनो मोनथारासै आं रागिनिया उरां फारां जाबायना रागा जोंनायसै बिनि नेमखान्थि बायदियै बियो सनारामनि थामथि हास्थायनायखौ सुफुङालासिनो गिदिंलांफिननो मोनामोन नों जेबो साननानैनो मोनथारासैब्लालाय आंनो नोंनो आंनि गोसो बायदियै मोनसे जिराद गथायनोसै रागिनिया मोन्थोर आवरायनाय लोगो लोगोनो मोनसे गोजों सोरां जोंखांनायसै नै बे दैहुखौ लानानै थां बेयो जादुनि दैहु बेयाव जा बियो बेखौनो मोनजाजोबगोन नाथाय फंसे खोथाखौ गोसोआव लाखि माब्लाबाबो रावनोबो दा मोनथिहो दि नोंनो आंखौ उदां खालामबाय आंनि बिसिनोथ' खोन्थाजागोन दा आब' बिसिनोबो दा मोनथिहो नङाबा गासैबो जोबस्रांलांजोबगोन औ दैहुआबो थगायनो गोनां जायोबा थगाय बेबादि बुंना रागिनिया बहाबा गोमोरलांनायसै सनारामा रंजानायजों बाज्ल'खांनायसै सनारामा दिनै जोबोर गोसो खुसि बियो दैहुखौ लाना न' फारसे दावबायलांगासिनो थानायसै न' सफैना सनारामा रुवा आरो दैहुखौ गाहायाव दोननायसै ओइ गावदां बहा दङ मानसिया नै आं सफैबाय गोख्रै फै सनारामनि गाबज्रिनायाव गावदाङा दों दों थाबायबोनायसै आरो सनारामखौ बियो बुंनायसै दासो सफैबाय बन बजासे लायनो थिनहरनायानो एसे गोबाव ना आखाइ गोजायैसो गिदिंबोफिनबाय लाबोदों जा नांगौ बेखौनो लाबोजोबदों आरोथ' आं ओरैबायदि बुरजा बन लाबोदों दि मांखोसे सोलिखागोन मा मांखोसे सोलिखागोन एसे बुरजा बन बबेनिफ्राय मोनबोखो आरो न'सिमलाय हारसिं बोरै लाबोखो आं नोंनो गासैखौबो खोन्थाजोबगोन नाथाय रावनोबो दा खोन्था नङाबा गासैबो जोबस्रांलांजोबगोन खोनासं सासे इसोरनि थान्दैया आंनि खस्थ' मावनायखौ नुनानै आंनो बन दानना होलांदों आरो बेनो गावनि जादुजों बे दाननाय गासैबो बनखौ न'सिम दोनफैदों आरो बे दैहुखौबो बेनो आंनो होलांदों बे दैहुआ जादुनि दैहु जाम्बि जा बियो बेखौनो मोनजाजोबगोननो खोथायालाय नंगौना नङासै देलाय खोथाया नंमारगौबा गोथाव जाग्रा लोंग्रा बिनाय सनाराम आरो गावदां सानैबो जादुनि गोमोथाव दैहुनाव आखाइ खबजबनानै गोथाव जाग्रा लोंग्रा बिहरना नायनायसै बिसोरनि साननाय बायदियैनो जानायसै जादुनि गोमोथाव दैहुआ बिसोरनि जानो लुबैनाय गासैबो खाजाखौनो गथायनायसै नाथाय सनारामा मा मोनथिगौमोन दि बियो जायखौबा इसोरनि थान्दै सानना लागासिनो बियो सासे दुथां मोदाइसो जाय दा उदां जाबाय।